खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलिकां ब्रह्म सिडली उफ्रा बिसायख'थिया जानो गोबाव सम गैला गावबागाव राजखान्थि दोलोआ गावसोरनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय गोबां मेल मिटिं लानायखौ नुनो मोन्दों बेफोरबादिनो इउपिपिएल दोलोखौबो एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ देरहाहोनो थाखाय गोबां मेल मिटिं लानायखौ जों नुनो मोनबोबाय थादों एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ उफ्रा बिसायख'थियाव जेबो हेंथा गैयाजासे देरहानो हायो बेनि थाखाय बिजनी फानबारियाव थानाय बिमा काली मन्दिराव बोर बिहैदों बे बोर बिहैनाय हाबाफारियाव बाहागो लायो एमपि यख'थ बसुमतारीजों लोगोसे सिडली उफ्रा बिसायख'थिनि थाखाय एनडिएजों फोसावजानाय निर्मल कुमार ब्रह्म आरो लोगोसेनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथांखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों बिमा कालीनाव बोर बिखांनायनि उनाव सिडली उफ्रा बिसायख'थिनि थाखाय एनडिएजों फोसावजानाय निर्मल कुमार ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि बाथ्रा बुंदोंदि बिथाङा बुंदों गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफ्रा दावसा मावरियाफोर बायदि जानानै दं होननानै बुंदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ बिथाङा गोख्रों रावजों बुंबावदों दि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव सेरखाय बेरखाय जानानै दं होननानै फोरमायथियो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां एमपि यख'थ बसुमतारी आरो सिडली उफ्रा बिसायख'थिनि थाखाय एनडिएजों फोसावजानाय निर्मल कुमार ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो नोंथांमोननो होनि बिमा श्यामा कालीनि खाथियाव फैनायनि आरज गाबफैनायनि खारनानो जाहैबाय बिमाया शक्तिशाली बियो जों जुदि गोथार गोसो लानानै जुदि बिमानि खाथियाव आरज गाबोबा बिमाया जोंनो जोंनि हास्थायनाय लुबैनाय आरो आरज गाबनायखौ जाफुंसार खालामना होयो दा नंखायनो सिगाङाव आंनि गोथार मोनसे थांखि लानानै फैदों बे थांखिखौ जाफुंसार खालामनायाव जाहाथे बिमा श्यामा कालीया जाहाथे आंखौ मदद आरो हेफाजाब खालामनानै आंनि साननाय हास्थायनाय लुबैनायखौ जाहाथे गमामायै मोगथाङाव जाफुंसार खालामो बिनि थाखायनो आं दिनै बे बिमा श्यामा कालीनि मन्दिराव फैनानै बिमानि खाथियाव आरज गाबफैदों बेथ' दावखा नङा बे ओरैनो नर्मेल भाबै दा सोलिगासिनो दङ दा नियम बायदियै जों प्रचार अभियानखौ जों खालामगासिनो दङ नियम बायदियै दाथ' आरो बहाय गुबुन दोलोनि गुबुन बिजाथिफ्रा ओरैनो दाउसा मावरिया बायदि जानानै दं बेस्राफोर सोरलां बोरलां बिपिएफनि दोलोनि बिजाथिनि जेनोखि लिडार्सफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनहा ओरैनो सेरखाय बेरखाय जानानै दङ बिथांमोननि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि थाखाय बिथांमोनहा जेबो खामानि मावनो हायाखै खारन रायजो राजाफ्राबो बिथांमोननि खाथियाव साफियाखै नंखायनो बिथांमोनहा कंग्रेस आरो बिपिएफआ देरहानाया गोजानाव थागोन आरो बिसोरो जेननायनि लामायावनो फैगोन बिथांमोना ओमफ्राय एबारनि बे बिसायख'थियाव जेनोखि बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनाव मित्रजननि बिजाथि आं निर्मल कुमार ब्रह्मनो बांसिनथार भट होनानै रायजो राजाया देरहासार खालामगोन गिबियावनो बिमा काली फुजानि थाखाय एबा देवालिनि थाखाय आङो फानबारि हालामनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे बिटिआर आरो आसाम थामहिनबा भारत हादर आरो मुलुगनि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम गोजोन हामलायनायखौ हरबाय मिजिं खालामो बे पहरनि मोनसे उत्सब बे उत्सबनि गेजेरजों साफ्रोमनिबो गोसो गोरबोआव मोनसे सोराङा फैथों जिउआव मोनसे सोरां फैदों बेखौ आं मिजिं खालामबाय दिनै बाव फैनायनि गुबै थांखिया बेनो जे जोंनि फैगौ 13 नभेम्बराव जानो गोनां आसामनि मोनबा उफ्रा बिसायख'थि बेनि गेजेराव जोंहा सिडली समस्तियाबो मोनसे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बिनि जोंनि इउपिपिएलनि थामहिनबा एनडिएजों मदद होजानाय बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ लाफानानै बिमानि खाथियाव जोङो बोर बिफैदों जेन' फैबाय थानाय 13 नभेम्बरनि बिसायख'थियाव जोङो मैखोम मोनसे हेंथा गैयाजासे खुनु बादा गैयाजासे जों देरहानो हायो निस्सय बिमाया बेनि थाखाय बोर होयो आरो बे बोरजों जोङो मोजां मोनसे रिजाल्ट खालामनो हाथों बे खारनावनो जों दिनैहाय बाव नुजाफैदों लोगोआव आंजों निर्मल कुमार ब्रह्म बिथाङाबो दंफायो जोंनि धनन्जय बसुमतारी बिथाङाबो दं आरो जोंनि दोलोनि गासिबो मावथि हान्जा फारियाफ्रा बिथांमोना दंजोबो मिजिं खालामदों बिमाया जोंखौ अनगोन आरो बे अननायनि गेजेरजों जोङो मोजाङैनो बे बिसायख'थिखौ जों बारनो हागोन